Praise the Lord. बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङै दं। गोबाव सम जाबाय बे इसोरनि गाहाम बाथ्राखौ आं माखासे उसुबिदानि थाखाय लाबोनो हायाखैमोन। अब्लाबो दिनैहाय नोंथांमोनजों आं मोनसे गेदेर बिसयखौ लानानै सावरायनो एबा इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों सोलोंलायनो होननानै आं नुजाथिदों। आं दिनैनि बिसयखौ लादों जाहैबाय जों दिनैहाय बाइबेलखौ मानो फरायनांगौ बा बाइबेल फरायनायनिफ्राय जोंहा मा मुलाम्फा जायो जोंनि जिबनाव जोंनि संसाराव थांनानै थानाय समावहाय बाइबेला जोंनि थाखाय मा हेफाजाब खालामो जों बेखौ दिनैहाय सोलोंनि। बेनिखायनो जों दिनैहाय बाइबेला मा होनोब्ला जों बेखौहाय बुंनो हायो जायनोखि इसोरा गावनि नाबिफोरनि गेजेरजों नैबे लिरजानाय बे गोथार बाइबेलखौ जों जेब्ला नायो नैबेनि गेजेरजों जों मा मोननो हायो, बाइबेला जोंनि थाखाय मा गेदेर खामानि मावनो हायो बा बाइबेला जोंनि थाखाय मायाव खामानि होयो जों बेखौ एसे साननानै नाय। बाइबेला जाहैबाय मोनसे अननायनि रदाय, जाय अननायनि रदायनि गेजेरजों जोंनि जिबनाव जों थैनायनिफ्राय जों बासायजानायखौ मोननो हाबाय। जोङो नोरकनि अराव थांनांगौ दंमोन, जों बिनिफ्राय बारग'नायखौ मोननो हाबाय। आरो बे जाहैबाय मा जों पाप मावनायनिफ्राय बारग'नायनि मोनसे लामा। जों जेब्ला संसाराव गाज्रि खामानि मावोना, जोंखौ समाजनि जों जेब्ला बेरेखा खामानि मावो, हादरनि जों जेब्ला बेरेखा खामानि मावो, अब्ला जोंनि थाखाय बे मोनसे आयेन दानानै होयो। जोंहाय दिनैहाय भारतआवबो दिनैहाय कनस्टिटिउसन, दिनैहाय ल' आयेन दं। बेबायदिनो जोंनि जिबननि थाखाय नैबे रदाया, इसोरनि अननायनि बे रदाया एबा बाइबेला जोंनि थाखाय मोनसे आयेन होननानै जों साननानै लानो जों हानांगोन। बेवहाय पापनिफ्राय बासायजानायनि जि प्रटेक्सन बा बेखौ पाप मावोब्ला जों बिनिफ्राय गनायनि लामाया मा आरो जों पाप मावोब्ला जोंनि मोननांगौ साजाया मा, नैबेयावहाय जों रोखायै मोननो हायोना। जों जेब्ला सासे मानसिया पाप मावो, बे पाप मावनायनि फिथाइया जोबनायावहाय मा जायो होननानै बुंदों, थैनाय। नाथाय बे थैनायनिफ्राय बारग'नायनि राहाखौ जों मानि गेजेरजों मोननो हाखो? नैबे इसोरनि बिसा हौवा फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोंनि बुहुमाव सारिजानायनि गेजेरजोंहाय बे जोंखौ अननायजों गावनि गोदान रदायनि गेजेरजों बियो जोंखौहाय बेंथाबनानै लाबाय। जों पाप मानिफ्राय जों पाप मावोब्ला, गाज्रि खामानि मावोब्ला, संसारनि बायदि जों गाज्रि आखुआव जों थायोब्ला जोंनि बे आयेना मा थिनदों, बेनिखायनो जोंखौ आयेना बाइबेला जोंखौ मा फोरोंदों नै जों बेखौसो जों फल' खालामनांगोन। बेनिखायनो आं दिनैहाय गोबां बाथ्रा बुंनो होननानै सानाखै। नोंथांमोननि गेजेराव आं दिनैहाय मोननैल' बाइबेल सिरि लानानै फैदों जाहैबाय। बेनो जाहैबाय गिबि सिरिया जाहैबाय आं बेयाव लादों जननि 8 बालाबनि 32 सिरि, माने जननि चेप्टार 8 भार्स 32। बेयाव जों माबायदि मोननो हायो? नोंसोरो नंगौखौ मिथिगोन आरो नंगौआ नोंसोरखौ गहोगोन। जों जेब्ला बाइबेलखौ स्टाडि खालामो, जों जेब्ला बाइबेलखौ अध्ययन खालामो, जों जेब्ला बाइबेलाव गफबनानै जों इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ जों सोलोंनो लायो, अब्ला मा जायो होनना बुंदों? नोंसोरो नंगौखौ मिथिगोन। बाइबेला जोंनो नंगौखौ मिथिहोयो। मानोना बेयो अननायनि रदाय, बियो मा पापनिफ्राय गनायनि राहानि लामा एबा नैबे ल' जोंनि थाखाय आयेन। पापखौ मावोब्ला जोङो मा मोननो हागौ, बेनिखायनो जों मावैयानो गाहाम। नैबे बाथ्राखौ बे बाइबेला जोंनो रोखा मिथिहोयो। आरो बेनि उनाव मा होनदों? आरो नंगौआ नोंसोरखौ गहोगोन। जों जेब्ला बाइबेलखौ बेबायदि स्टाडि खालामबाय, जोङो बाइबेलाव जोङो हाबनानै गावखौहाय इसोरनो गथायनानै होबाय, अब्ला जों नंगौखौ जों सिनायनो हाग्रा जागोन। मोजाङा मा, गाज्रिया मा, मावनांगौआ मा, मावनाङिया मा, जों बेखौ सिनायनो हागोन। अब्ला नोंथांमोननि जिबनाव दिनैहाय बे बाइबेलखौ फरायनाया गोनांथार। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बे समाव बुंनो सानदों, बे बाइबेलनि गेजेरजों जों नंगौखौ मिथिनो हायो आरो नङिखौबो जों सिनायनो हायो। जाय खामानिया मोजां, माबे खामानिया गाज्रि, जों बेखौहाय सिनायजोबनो हायो। नैथियाव आं मोनसेल' बाइबेल सिरि लाबावनो सानदों। नोंथांमोना बाइबेल दङब्लाहाय बेयाव नायनो हागोन। जेब्ला जों संसाराव थांनानै थायो, इसोरनि अननायजों जों थांनानै थादों होननानै जों इसोरखौ बाख्नायनो हानांगोन। आरो जेब्ला जों इसोरखौ बेबायदि साननो हाबाय, इसोरखौ जोङो गावनि बासायगिरि, जोंखौ दैदेनगिरि होननानै जों इसोरखौहाय जोंनि गार्जेन हिसाबै, बिफा हिसाबै जों गनायनानै लानो हाबायब्ला, नोंथांनि जिबनाव आरो नों बाइबेलखौ फरायनानै संसारनि गासैखौबो जों सिनायनो हाग्रा जाबायब्ला, जोङो जिउनिखौबो जों मोनदांबायब्ला, नोंथांनि जिबनाव इसोरनि गाहाम रादाबखौ नों खोनासङोब्ला जों मा जायो होनना बुंदों? जोंनि फोथायनाया जों बांलांबाय थायो। आरो जों जेब्ला बाइबेलखौहाय फरायगोन, जों अध्ययन खालामगोन, अब्ला नोंथांनि जिबनाव इसोरनि फारसे फोथायनाया बांसिनाव बांसिन
जालांबाय थागोन आरो इसोरनि गाहाम रावफोरखौ मिथिनायाव बांसिनाव बांसिन नोंथांमोना दिनैहाय इसोरनिफ्राय बोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो जों जेब्ला बाइबेल सिरियाव रमारिनि 10:27 सिरियाव नायो जों बेयाव बेबायदि लिरनाय दं, अब्ला इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों फोथायनाया सफैयो। इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंनायजों फोथायनाया सफैयो होनना बुंदों आरो ख्रिस्ट'नि बाथ्राखौ खोनासंनायजों गाहाम रादाबा खोनाजायो होनना बुंदों। इसोरनि बे गिदिरथार गाहाम गोथार रादाब जायखौनाखि जों सुबुं माहारिफोरनो दिनैहाय फोस्रावनो गोनां, जेब्ला संसाराव जिसुआ दं बेबायदिनो इसोरनि गाहाम रादाबखौ बियो फोस्रावदों। जों बिनि सेलाफोरखौ जों नायोब्ला बेयाव इसोरनि गाहाम रादाबखौ फोस्रावनायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो जोंनि दायित्वआ बिबाना दिनै इसोरनि गाहाम रादाबखौ फोस्रावनांगोन होनना बुंदों। गाहाम रादाबा खोनाजायो। जों जेब्ला बुंगोन अब्लासो इसोरनि गाहाम रादाबखौ दिनै संसाराव थानाय खाथिनि बिदा फंबायफ्रा जायफोरनाखि दिनैहाय इसोरनि अननायखौ मोननो हायाखै, संसारनि गोबां दुखुआव गोग्लैनानै दं, गोबां दाहायाव गोग्लैनानै दं, बिथांमोननि जिबनाव सुखु लाबोगोन, गोजोननायखौ लाबोगोन, रंजानायखौ लाबोगोन। जायनि न'खराव दिनैहाय दावराव दावसि, नांलायनाय बुदलायनाय, सैनांनायजों बिसोर न'खराव भुगिनांनानै दं, बिथांमोन बायदि न'खराव दिनैहाय गोजोननायखौ मोननो हागोन। बेनिखायनो जों जेब्ला इसोरनि गाहाम रादाबखौ खोनासंगोन आरो फरायगोन अब्ला जोंनि जिबनावहाय फोथायनाया बांसिन जायो होनना बुंदों, इनक्रिज खालामो, जोंनो बारायनायखौ लाबोयो आरो ख्रिस्ट'नि बाथ्राखौ जों मिथिनायजों लोगोसे जों अननायखौ बयनोबो फोस्रावनो हायो। बेनिखायनो जों दिनैहाय बाइबेल फरायनाया बेसेबां गोनांथि जों बेखौ दिनैहाय मोनदांनो हादों, बा बाइबेला जोंनि जिबनाव मा सोलायनायखौ लाबोनो हायो जों दिनैहाय मोननो हादों। जों दहायनो बुंदोंना पापनि थाखाय बियो मोनसे आयेन, बाइबेला जोंनि थाखाय दिनै मा खालामब्ला जों पापनिफ्राय गनो हागोन, पाप मावोब्ला जों मा जाहैगोन, बेखौ जों बे बाइबेलनि गेजेरजों मोननो हायो। बेनिखायनो बे बाइबेला जोंनि थाखाय मोनसे अननायनि रादाय, जाय अननायजों दिनैहाय जोंनि जिबनाव गोजोननायखौ, नोंथांनि न'खराव रंजानायखौ जों मोननो हायो। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौल' सोलोंनो, दिनैहाय बाइबेलखौ जों दिनैहाय फरायनो सेस्था खालामनो। जों दिनै गोबां समाव जों बायो सानसे मानि संसारनि खामानिफोराव जों गफबनानै थायोना, जोंनि जिबनाव जोंनि देहायाव मेंग्लियो, जों इसोरनि गाहाम बाथ्राफोरखौ खोनासंनो गोसो गैया जायो। नाथाय बाइबेलखौ जों जेब्ला फरायगोन नोंनि जिबनाव मा जों मिथियो होनना बुंदों, बेयो अननायनि रादाय जानायखाय बेयो जों नंगौखौ मिथिनो हायो होनना बुंदों। नंखाया मा नंगौ मा जों सिनायनो हायो। आरो बेबायदिनो जों जेब्ला इसोरनि गाहाम बाथ्राखौ जों खोनासंगोन फरायगोन अब्ला फोथायनाया इसोरनि फारसे जों बारानिफ्राय बारा जालांबाय थागोन, जोंनियाव अननाया बारानिफ्राय बारा जालांबाय थागोन, जोङो न'खराव गोजोननाया बारानिफ्राय बारा जालांबाय थागोन। इसोरनि अननाय महिमा आरो बासायजानाया नोंथांमोनजों लोगोसे बे गुसुं रावनि गेजेरजों थानानै हेफाजाब खालामगोन। आंनि दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। आमेन।